लोगोफोर नोंथांमोननि अननायाव आङो फेसबुक पेजखौ मोनसिनो हाबाय लोगोफोर माने आंथ' बिराद जिंगासिदोंमोन फेसबुकखौ मोनसिनगोन ना मोनसिनला होननानै ओमफ्राय बिदिनो मोनसिनबाय आरो ना माने आङो बिदिनो इउटुब फेसबुक बे ब्र'खौहाय आङो जाय फेसबुकखौ लगइन खालामनानै लादोंमोन बेखौ आङो इउटुबफ्राव होन्दोंमोन नालाय आरो आं गोबां लोगोफोरनावबो बुंहरदों माने बे मानसिखौ नुयोबा खोन्थाहर माबाहर होननानै बिराद माने इउटुब गासिबो कमिउनिटि आरो वाट्सआपफ्राव आङो सेयार खालामजोबदों आरो ना ओमफ्राय लोगोफ्राबो बुंहरदों आरो ना ओमफ्राय दा ब्र'आ गिनानैहाय माने फेसबुकखौ हरफिनबाय आरो ना मैयाहाय फन खालामनानै नङाबाथ' माने ब्र'आ मबाइलखौनो सुइस अफ खालामनानैसो लाबायमोन माने हरनाय नंलामोन आरो ना बे मानसियाहाय ओमफ्राय बिदिनो न'खरनि मानसियाबो रायबायनो गोबाङानो आरो गामिनि मानसिफोर आरो लोगो दिगो गोबां बुंहरबायनो बावनो बियो मबाइलखौ सुइस अफ खालामनायखौ खेंफिननानै आंनाव लोगो लोगो फन हरदों आरोखि ना बे गिनानै इउटुब फेसबुक नुहैजोब्बाय नालाय ओमफ्राय बिदिनो केस बायदिसिना होगोन मागोन होननानै गोबां इउटुबफ्रावबो नुजोब्बाय बेनिखायनो बियो हरफिनबाय आरो ना आंनो कन्टेक्ट खालामनानै ओमफ्राय मैया कम्पिउटाराव थांनानैहाय बियो लगइन खालामनानै आंनो फेसबुकखौ हरफिनबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो होन्दोंमोन एड्रेस बायदिसिना मबाइल नाम्बार बायदिसिनाखौ होसिननानै हर होन्दोंमोन आरो ओमफ्राय दा आङो बेखौ होनानै लानोसै आङो दहाय खालामहैदोंमोन ओमफ्राय जाथ'वाखै आरो ना माने मैया दाखालिसो बेनाव खालामनाय जाबाय नालाय फेसबुकआ ओंखायनो आंना जाथ'वाखै आरो ना माबा बिदिनो सप्तासे लागोन होनदों आरो ना सासे आदायाहाय माबा लोगो हरखाबबो जाद्रायबायना ओंखायनो जाथ'वानो दानो जे जानाया जाखाजोबगोन फेसबुकआ जाखासिगोन आरो ना होमबाबो मोजां मोनबाय लोगोफोर फेसबुकखौ मोनसिननानै ओमफ्राय नोंथांमोनहा बिदिनो सापर्ट खालामफिनबाय थादो आङो बे मानसिखौ निमाहा होबाय आरो ना बेयो आंनाव गोबां निमाहा बिहरबाय आरो गोबां माबा हरबायबो ना बेनिखायनो आरो होमबा नोंथांमोनहा भिडिअफोरखौ थाबैनो नुबाय थानो मोनगोन लोगोफोर आङो बिदिनो फेसबुकखौहाय नोंथांमोननो खोन्थानो होनानै माबादोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो आरो ना मोजां भिडिअ होनोसै एबारहाय फेसबुक पेज मोनैखायनो बिराद दिखार जाबायमोन आं गोसोखौ मोजां मोनलामोन एकदमबारे कलेजाव थाङैयाबो जि गोबाव जाबायमोन एकदमबारे नाया नाया बेसे बुरजा मोना होनदां मा जानांगौ बेखौ फेसबुक गैयिनि थाखायनो बिराद आंखाल जाबायमोन आयु आंखौसो गोबां गाज्रि बुंहरजोबदों आरो ना मानसिफ्रा एकदमबारे माबा कमेन्टआव गोबां मानसिफ्रा आंखौ गाज्रि बुंहरदों माने नोंनो जाम्बा माबा होननानै गोबां बुंहरदों आरो ना आं जेबो साना मानो होनबा जाय जाजायो खालामजायो बिसोर मिथियो आरो ना लोगोफोर फेसबुकखौहाय